नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जों दा दसे सम बेरायनो फैदों आरो ओरैनो थास्लायस्लाय नै आंजों लोगोसे सोर दङ नैया नायबानो जाबाय नैया बिथां सानैयाबो हाय होनलाय खनसे हाय नाव थेंक इउ बिराद हेन्डसाम हेन्डसाम गोजा दै बिथांमोना सोरबाफोर नांगौबा बुंना लाबानो जाबाय बिथां सानैखौ माने बिथां सानैया सिंगेलि दङ आरोना बिराद हेन्डसाम हेन्डसाम गोजा नाय बर' सेंग्रासो दै माने दसे सम बेरायनो फैदों आरो बांगाल हौवाफोरजों थांस्लायस्लाय जोंफोरखौनो कन्टेक्ट खालामनो येस इउ आर राइट बरिया बाथ्रा बुंदों नोङो थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअ इन्टारेस्ट जागोन आरो ना नायलांबाय थादो आरो माबायदि गिदिर गिदिरालै बोग्रि गिदिरा सान गाहाम ना बोग्रिया माथो दङ अब्ला मेसेज हरदों नामा हिनजावा लिंक इउटुब लिंक वाव बोग्रि जाबाय बोग्रि जाबायनिया लोगोफोर बोग्रिया बिराद गोथाव नैबे लोगोफोर जोङो अखा हानानै दा हाबसोनांबाय आरो नैया माने बिराद गोसोम जादों बोथोरा अखा हाबाय ओमफ्राय दा जोङो नैयाव दसे सम जिरायबाय आरो अखा हानायनि थाखाय बिराद गोसोम जादों नै अखा गोलैबाय माने दा अखा गोदाना अन्थाइ फैनो हागौ नालाय ओंखायनो हाबथ'बाय आरो जोङो नै लोगोफोर अन्थाइ गोलैदों नै अन्थाइ गोलैदों या लोगोफोर वा अन्थाइआ अन्थाइ गोलैदों अन्थाइ वा जि गिदिर गिदिर दङ अन्थाइ नै अ माय गड टाना बाना आं न'आव सफैबाय आरो लोगोफोरनिया ओरैबायदि बार अखा फैदो माने अन्थाइआबो जि गिदिर गिदिर फैदो नै अन्थाइआ अन्थाइ गोजायैनो लोगोफोर जि गोदोर गोदोर अन्थाइ फैदों आरो बिराद अखा हाबाय टाना बाना न'आवसो सफैबाय बेरायनो थांनाया लोगोफोरनिया जा अन्थाइ फैखादो दैबाना जाबाय नैया